हिमन्तआ बुंदों अरुणाचलाव थानाय मरान आरो मट'फफोरखौसो आसामाव नोगोरारि होनो नागिरदों। नोगोरारि सोदांनाय आयेन एबा कानि सायाव रोखायै खेंफोरथि होदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। गिबि मन्थ्रिया बुंनाय बादिब्ला कानि जे आसामाव रावबो गुबुनारि आसामाव हाबफैनाय नङा। नसुं रायजो अरुणाचल प्रदेशआव थानाय मरान आरो मट'फफोरखौसो रायजो सोरखारा नोगोरारि मोनथाय होनो नागिरदों। मख'नो गोनांदि कानि जे आसामाव सासेबो गुबुनारि हाबफैनाय नङा होननानै खौरांगिरिनि सोंथिनि फिननायाव रोखायै बुंदों गिबि मन्थ्रिया। कानि जे अरुणाचल प्रदेशनिफ्राय माखासे सुबुंफोरा आसामाव हाबफैगोन होननानै रायजल दलनि आफादगिरि आरो शिबसागरनि एमएलए उकिल गगैया खौरांगिरि मेलनि गेजेरजों अजद होनायनि उनावनो गिबि मन्थ्रिया बुधबारखालि कानि सायाव गावनि खेंफोरथिखौ होदों। हिमन्तआ बुंदों अरुणाचलाव थानाय मरान आरो मट'फफोरखौसो आसामाव नोगोरारि होनो नागिरदों। नोगोरारि सोदांनाय आयेन एबा कानि सायाव रोखायै खेंफोरथि होदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। गिबि मन्थ्रिया बुंनाय बादिब्ला कानि जे आसामाव रावबो गुबुनारि आसामाव हाबफैनाय नङा। नसुं रायजो अरुणाचल प्रदेशआव थानाय मरान आरो मट'फफोरखौसो रायजो सोरखारा नोगोरारि मोनथाय होनो नागिरदों। मख'नो गोनांदि कानि जे आसामाव सासेबो गुबुनारि हाबफैनाय नङा होननानै खौरांगिरिनि सोंथिनि फिननायाव रोखायै बुंदों गिबि मन्थ्रिया। कानि जे अरुणाचल प्रदेशनिफ्राय माखासे सुबुंफोरा आसामाव हाबफैगोन होननानै रायजल दलनि आफादगिरि आरो शिबसागरनि एमएलए उकिल गगैया खौरांगिरि मेलनि गेजेरजों अजद होनायनि उनावनो गिबि मन्थ्रिया बुधबारखालि कानि सायाव गावनि खेंफोरथिखौ होदों।